लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ गासैखौबो बरायना लाबावबाय आं दिनै गगामुग हालामनि सिङाव थानाय नोलोबारि होननाय जायगायाव BKWSC नि मिटिं जानो नागिरदों। बेयावनो आं थांनो ओंखारदों। अखाबो हादों लोगोफोर, बिनि थाखायनो आं साथा लानानैसो भिडिअ बानायबाय। दिनै मा रायजो राजाफोरजों शेयार खालामलांनो हायो, जाहाथे रायजो राजाफ्रा नायलांबानो जाबाय। थुदो बिदिबा नायलांनोसै। आं दा BKWSC नि नोलोबारि मिटिं जानाय जायगायाव मोनफैबाय। रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय। सायाव दं रायजोफोर, अखा हानायनि थाखाय गोबां गाज्रि जादों। अखा हानायनि थाखाय बिराद गाज्रि जादों। ओरैबायदि हाब्रु दङ, गुथे दै गोजा। बिमल दैमारि प्राइभेट हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरि सारखौबो सुंद' बिबुंथि लानो थाखाय खावलायबाय। अखा हानायनि थाखाय बारा मोजां बानायदिया आरोना, गुथे हाब्रु गोजानो। नै ओरैजाय मिटिं नायग्राफ्रा ओरैबायदि गाज्रि जाबायना लोगोफोर, अखाया एकदम गुथे हाब्रु गोजा जोब्बाय। गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों। मानिजाथाव दिनै नायना लाबानो जाबाय। नैबे नोलोबारि गेवलां फोथाराव खौसेथि बर' सुबुं
नेहाथारि बिथां निरन ब्रह्म नन्दन बिथाङा बाहागो लाफैनो हादों आरो लोगोसे बावनो बाहागो लाफैनो हादों जोंनिनो ब्रह्म धर्म फरायसालिमा कमिटि दखरानि बिथांमोनहा आफादगिरि दंफैयो आरो बाथौ गौथुमनि दया बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथां आफादगिरि बिथांमोन दंफैयो आरो जोंनि सुबनसिरि प्राइमारि बारग' बेच अनसाय आफादनि आफादगिरि ताराचरण ब्रह्म बिथां बसुमतारीजों लोगोसे बिथांनि मावथि हान्जाफोर दंफैयो आरो लोगोसे जोंनिनो जिल्ला परिषदनि सासे सायख'जानाय आथिखालाव लेङाइ आफादगिरिबो बिथांजो खेवमालि जोंनि देउरिबो नङा होनबा जायखिजाया बर'फ्राबो देउरि लिरनाय दङ जायखिया मानगां बिथांजो आरो लोगोसे जोंनि गगामुग दखरा दा आं मिटिंनिफ्राय न'आव फैबाय लोगोफोर न'आव थांनानै ड्रेस सोलायनानै दखानाव फैनो होनना फैबाय आरोना दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन लोगोफोर गोबां अखा हानायनि थाखाय भिडिअखौ मोजां खालामनानै देखायनो हादियाना नांगौ बायदि भिडिअ खालामनानै देखायनो हादिया लोगोफ्रा जुदि भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसेनो लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेल गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।